खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। गोबाङानो बुंहरदों बे हारिनि अलखद समाव आदावफ्रिया मानो उन्दुना थाबाय थादों। बे बाथ्राखौ गोबाङानो बुंहरदों, गोबाङानो मोजांबो बुंहरदों, गाज्रिबो बुंहरदों। गाज्रि बुंग्राया 100आव 90% दङ, ओमफ्राय 90%नि गेजेराव अनलि सासेल' मोजां बुंहरग्राबो दं। बे आरो बाथ्राया दाथ' 100आव 90%आ गाज्रि वर्ड, गाज्रि सोदोब, गाज्रि बाथ्रा बुंहरगोन। बे आरोखि नांजाया, बेफोरखौ अफ्रिया जेबो नांजाया आरो जेबो आंखौ खहाबो खालामनो हाया। खारन जों माखासे बिथिङाव बहुद प्रेक्टिकेल आन्दलनाव ओंखारनांगौ आरो बे होसिख्रावनाय हाबाफारियाव ओंखारनांगौ। बेखिनि बाथ्राखौ बुंदों। मानो ओंखारा? आंहा मोनसे डाउट दङ, मोनसे सन्देह दं। ओंखारिनिबो खारना गोबां दं, ओंखारिनि खारना। राजखान्थिया आलादा बाथ्रा, दिनै दं गाबोन गैया। राजखान्थिया UPPLआ 5 बोसोरनि थाखाय फैदोंमोन, 10 बोसोरनि थाखाय बा अराय समनि थाखायबो थांनोबो हागौ। BPF फैलायबाय, BPFआबो दिनै फैदों। 5 बोसोरनि उनाव मा जायो बे रायजो राजानि आखायाव। 5 बोसोरा रावबो जेबो खालामनो हाया, थागोन भ्यालिडिटिया। थ' बाथ्राया जाहैबाय मा, जों बेफोर राजखान्थिखौ लानानै जों जेबो सानाखै। फैगोन थांगोन, जिरायगोन, बे फैगोन बे थांगोन। नाथायबा जोङो राजखान्थिनिफ्राय मा लाबालाब मोनदों जों, नङा होनबा? बेफोरबायदि थांनाय 5 बोसोरावबो जों मा मोनदों, बे आरो बाथ्राया। बेखौ आं गिदिर इसु सानाखै। मोननाय मोनि आरो राजखान्थिखौ लानानै गिदिर इसुआ मा, नैबेसो जों थैयै जिउयै मोदोमै गोजांज्रोबनानै गोलोम बोथोराव सान्दुं खामजानानै जों होसिख्रावगोन, नंगौ। खिन्थु बिनि फिथाइखौ जों मा मोनदों? जों माबा मोनसे फिथाइथ' थायनांगोन ना, माबा मोनसेथ' जों जानांगोन ना। कन्टिनिउ जालांनांगौ, होसिख्रावनाया कन्टिनिउ जालांनांगौ। दा बेबो बाथ्राया दा होसिख्रावदों, नैबे होसिख्रावदों, बेखौ आं जेबो बुंनो थाङा। होसिख्रावलांबाय था, सानसे जाफुंहैगोन। नाथाय बिनि गेजेराव मा खालामो? आं गोलाव बाथ्रा बुंनो साना बावहाय। जों बहुद नुबोबाय, जेब्ला जों बे प्रिथिबियाव फैदों, बे बुहुमाव जोनोम लादों बा मानसि महरै जोनोम मोनदों, बे समनिफ्रायनो जों मा मोनाखै? जों जेला स्कुल LP स्कुलाव थांजेननायनिफ्रायनो जों दुब्लि बारियावसो उन्दुनांदों, थानो मोनाखै। सुख सान्थियै मोजां, दा जेसेबां सुख सान्थियाव फरायनो मोनदों, दिनैनि दिनाव बिमा बिफाफ्रा गावनि फिसाखौ दाव मोजाङै गोजां एम्फौ अरबाय नामा, मोस्रोम अरबाय नामा, माबा मोनसे अरबाय नामा, बेफोरबायदि दाव खालामो। बेफोरबायदि बोथोरखौ जों मोनाखै। जेब्ला दावहा जादों, आन्दलन सोलिदों, बिनि उनाव जों माब्लाबाबो मोजां दैज्लांब्लाबो दुब्लि बारियाव उन्दुहैनांदों, गोसोआव दं। गामियाव मोनसे दै दंमोन, सुइस गेट बायदि बान्दो दंमोन। बे बान्दोनि लामायाव जों थांनानै उन्दुहैयो। गामिनि सेंग्राफोर ज'नो, जेब्ला जोङो उन्दैमोन, अब्लानि समाव उन्दैजों खोथा गैया, मोनबानो बे थांब्लानो बे फैब्लानो बे बोथोरखौ जों मोनबोदों। नाथाय बावहाय दैदेनगिरिफ्रा मा खालामदों? मेन खोथाया बिसोरना नोंखौ फाथै जाबनायफोरबायदि लानानै थांगोन, थु आरो थु थांनांगौ, ओंखारनांगौ। नों मानो ओंखाराखै? हारिनि अलखदाव नों मानो ओंखाराखै? बे खोथाया फुराना। नैबे हारिनि अलखदाव मानो ओंखाराखै? बे बाथ्राया बेसेबांबा फुराना। जों बै समावनो मोनदों, खोनादों, बुंजादों। हाथियार गैया, मा लानांदों? बोरला, सिखा, रुवा बिदि लानानैनो ओंखारनांदोंमोन बै समाव।
बयनिबो देरसिन दुखुनांथावनासिना मा नोंखौ फाथैजाबनायफोर बायदि लांगोन आरो लांगोन गारि देबलायनाय बेसिम लांगोन आरो लांगोन ओंखारनांगौ बिनि फिथाइखौ जों मा मोनजाखो बिनि फिथाइखौ जों मा मोनखो जोंनि खोथाखौथ' बाद दोन जोंनि खोथाखौथ' बाद दोन बै व्यक्तिफ्रा मा मोनखो मोननोबोथ' नांगोन ना माबा मोनसे फिथाइ आं बुङाखै जे आन्दलन खालामनो नाङा आन्दलना सोलिबाय था कन्टिनिउ थांबाय था लागातार खालामबाय था नाथाय बावहाय जोंनि बर'नि गेजेराव सानैसो आन्दलननि मुङाव मा खालामो राजखान्थि गेलेयो बिसोरो नाम्बार 1 राजखान्थि खालामग्राया बिसोरनो राजखान्थि दा खालाम माबा मोनसे दा खालाम दिल्लीयाव थांनानै मोजां आपेल फिथाइखौ जानानै फैगोन स्रि थाफैगोन बै आन्दलन खालामग्राफोरा बर' एकदम सादा सिदाफोर व्यक्तिफोर हाजिरा मावख्रुबनानै जाग्रा मा होफैनो हाखोलै मा होफैनो हाखो जोंथ' बहुत आन्दलन खालाम नुबोदों मेगनाव बे बर'नि आन्दलन खालामग्रा आं बेखौसो बुंगोन सिदा सिदिखा दा आन्दलन दा खालाम आं बेखौ बुङा खालामबाय था जिहेतु दिनैहाय जों मोनसे अलखदाव गोग्लैदों दुखु नांदों आं आंनि गोसोआ खामदों थेवबो ओंखाराखै आङो खुदै मन'नानै दङ आं दिनै ओंखारिनि खारना बिसो खुदै मन'नानै दं जों दिनै बेफोराव ओंखारोब्ला सोरबा सासेया ओंखारोबा इनसाल्ट खालामग्राया बारा इनसाल्ट खालामनायाबो बारा सोर खालामो बिखौ बै बे महाराजा व्यक्तिफ्रानो खालामो बैसोरनो खालामजोबो मेगन खनाजों नायनाय ओरै नायनाय मेगन खनाजों नायनाय मेगन गिदिर गिदिर फेहेरनाय आंनो आन्दलन खालामग्राया आंनो बेवहाय माबा खालामग्राया जेन गाव नङाबा श्रेष्ठसिन गावनो जेन बिनो एकदम गासैबो जोब जों बेफोरबो गोबां बाथ्रा जों खुदै मन'ना दंलै खुदै मन'नानै दं जों नुबोदों दिल्लीयाव थांगोन गाव हारसिंनो सोरबाया रायलायना फैगोन न' बुंजासे आरामनो व्यक्तिया फुटानि मारिगोन लेबेल खालामफैगोन उनावहाय फुरा बिनि माबाखौनो नक्सायानो बेलथायजोबो बिनि महरानो बेलथायजोबो मानो बिदि जायो खोथाया बेसोना ओंखारफेरिनि खारना बेफोरसो नों आंखौ फाथैजाबनायफोरबायदि लांगोन जाम्बा खालामहैगोन न' माबा माबि जोंनो उमुखखौ नांथारगौ उमुखखौ होथारनांगौ उमुखखौ होआबा जों थैगोन बा जों बिदियाव भयंकर आन्दलन खालामगोन बिनिख्रुइ गाज्रिसिन जागोन आन्दलना बिनिख्रुइ डेन्जारसिन एकदम बायदि रोखोम बाथ्रा बुंगोन बेफोर बाथ्राया बैयाव सहैयोब्ला ओमफ्राय लिंहरगोन फैदो सावरायनोसै जिरायनोसै उमुगाव VIP बेगखौ गांलाब गारनानै हरोब्लानो सिरि अनलि फैसा जुग बेफोरबो आं बुङाखै जे दाबो जि अलखदाव गोग्लैदों जायफ्रा आन्दलन खालामबाय थादों होसिख्रावनाय हाबाफारि लाबाय थादों बै व्यक्तिफ्रा मोजां स्टेन्डआव थानांगोन बिथांमोननि स्टेन्डआ खुनु स्टेबोल नङा मोजां नङा जों बेनि थाखायनो ओंखारा स्थायि नङा मोनसेबो गोरा बिदि नङा नरम लुज गासैबो लुज जोब सोरबाया जोंखौ गाज्रि लिरना हरनांगौ बेखौ नांजाया बे गिदिर बाथ्रा नङा जोंखौ माबा माबि बाथ्राबो बुंगोन बुंनांगौबो जोंखौबो खिन्थु बाथ्राया बिसो नों आंहा आन्दलननि नामाव ओंखारगोन गाबोन आं थैगोन आं थैयोब्ला आंनि हिनजावनि सिगाङाव मोदै फुगारफ्लानानै खोन्थागोन हो मा बिलाय जों दा जेसेबां थैनानै थांनाय बेफोरखौ सोर नायदोंलै सोर आयौ होनफेरदोंलै दासिमबो आन्दलन खालामनो गोबां थैदों गोबां मानसि थैलांदों सिलाय हमग्राल' नङा सिलाय हमै मानसिफ्रानो सोरबा
अफिसाव थानाय मानसिनि न'खरनि मानसिफ्राबो थैलांदों बेफोरखौ सोर आय होनफेरदों दासिमबो सोर गोसोखांफेरदों सोर मोनसे बिबार मोनसे मोजां बावहैफेरदोंलै मोजां गोसोजों रावबो बिबार बावहैनायखौ नुवा तो गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बुंबावनांगौमोन आं बारा बुंथ'ला बाथ्राया बेलेगसो गुबुन गुबुनसो ओंखारलांगोन बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला आं क्षमा बिखानाय थाबाय तो आं बे आन्दलन खालामनाय जायसेबां आन्दलन खालामदों बे कन्टिनिउ जानांगौ मा मैया सानसेल' दा मोनायावबो जानांगौ दिनैबो जानांगौ सानावबो जानांगौ बिदिया अब्लासो नोंनि बे 6टा हारिनो जेसेबां एसटि होनो नागिरदों बियो बन्द जानायनि मोनसे राहा लामा थानोबो हागौ नङाब्ला बे फिसा फिसौ दान्दिसे खालामगोन 1 घन्टा 2 घन्टा सोलिया आरो बेबो मोनसेया थिग दा जा दैदेनगिरिफ्रा खालामदों बे गोरोन्थिखौ दा खालाम आं बेखौसो खावलायगोन आं बेखौसो बुंगोन दैदेनगिरियाबो आंनिख्रुइबो गोबां सिन्था खालामनो हागौ किन्तु हालुवानि खोथायाबो मालाबा रुजुहैयो हालुवा आबाद मावनानै जाग्राफोरनि खोथाफ्रा नाम्बार 1 बेफोरसो सोलिहैजोबो बेफोरसो जाहैयो दैदेनगिरिफ्रा माब्लाबाबो भिआइपि बेगखौ दिल्लीनिफ्राय दालाबो आं बेखौ बुंगोन जायफोर सोलिदों जाय आन्दलन खालामबाय थादों बेखौसो बुंगोन भिआइपि बेगाव मा दं मा गैया बेखौ लाबोनांगौ दरखार गैया जालदाब गारनानै फै गाबोन समफोर नोंसोर लादो सिरि थादो आन्दलना बन्द खालामदो हा सिरि थाफैगोन जाम्बा जाम्था बियो ट्रेक्टराव फाथैजाबनायफोरबायदि लाना थांजागोन ओंखारहैगोन होसिख्रावहैगोन गावनि खामानिखौ दोनथ'नानै ओंखारहैगोन मा जागोन मा बेनिफिट थागोन अब्लाना जोंनि होसिख्रावनायनि नामा जोंनि बर'नि जेसेबां आन्दलन खालामबोबाय थानाय जों नुबोबाय थादों मेगनाव जों नुबोदों नाथायबा मा खालामहैदों दिल्लीनि लादु जादों फैदों सिरि थादों जेबो खालामाखै बै बे सिबुनाव थाग्राफोर फाथै बायदि जाबनानै लाना थांजाग्राफोर बिसोर जेबो मोनजाया जेबो गैया बिसोरनि प्रति जेबो गैया जाय आन्दलन खालामना थैनाय बिसोरखौथ' जेबो दोनखाया थैखालि न'खराव मोनसे सान्त्वना हैगोन बिराद मोजांमोन हारिनि बिराद खोथा सिन्था खालामोमोन हारिनि थाखाय गोबां खामानि मावबोदोंमोन बियो बिदि बुंफ्ला हैनायनि अनगायै जेबो गैया जों आन्दलन खालामबोनानै मोनबोदों नुबोदोंबो बेखायसो बेखिनि बाथ्राखौ बुंदों आन्दलन खालामनोब्ला मोजां खालाम दाबो कन्टिनिउ खालामबाय था जायफ्रा सिसिटुवानि मुङावहाय बा जाय 6टा जनगोष्ठिया एसटि जानो नागिरदों जोंबो जानोखौ लुबैया जों माब्लाबाबो लुबैया जोंनि जेसेबां एसटि खथायाव रिजार्भेसनफोर दं बेफोरो दानजाजोबगोन गासैबो दानजोबगोन बे नङा 10% बेफोरो दानजागोन सोरबा भि क्लासनो होगोन पि क्लासनो होगोन गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बेवहाय माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला गासैबो रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आं बावखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि